हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों बेनो जाबाय नोंथाङा जुदि मालाबाफोर आर्जेन्टआव नोंथांनि आधार कार्डनि एड्रेसखौ सोलायनांगौबा बोरै चेन्ज खालामनो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर बेबायदिनो गोदान गोदान आरो इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर नोंथाङा न'आव थानानैनो नोंथांनि आधार कार्डनि एड्रेसखौ चेन्ज खालामनानै लानो हायो आरो बेबो नोंथांनि मबाइलजोंनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा न'आव थानानै नोंथांनि मबाइलजों बोरै आधार कार्डनि एड्रेसखौ चेन्ज खालामनो स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन लोगोफोर नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै नोंथांनि आधार कार्डनि एड्रेसखौ गोरलैयैनो चेन्ज खालामनानै लानो हागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायगोन होननानै बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइलनि जायखिजाया ब्राउजाराव थां ब्राउजाराव थांनानै माय आधार बिदि लिरनानै सार्च खालामना हो लोगोफोर सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन नै होमबा नैबाव नुगोन नै आधार कार्डनि अफिसियेल वेबसाइट नैबे फार्स्टआव थुना हो बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन नै बेयाव नुगोन नै नोंथाङा लगिननि अपसन बेयाव थुना होबानो जाबाय होमबा बेबायदि फैगोन नै बेयाव मोननै बुस्थु फिल खालामनांगौ फिल खालामनानैसो लगइन खालामनो हागोन फार्स्टआव नोंथाङा बेयाव आधार कार्डनि नाम्बार होबानो जाबाय ओमफ्राय गाहायाव नुगोन नै नोंथाङा केपचा नैबे साइडआव नुनाय केपचाखौ नैबाव फिल खालामबानो जाबाय होमबा नोंथाङा जाय आधार कार्डनि एड्रेसखौ चेन्ज खालामगोन बे आधार कार्डनि नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय आधार कार्ड नाम्बार आरो केपचा होखांनायनि उनाव नैबे गाहायाव नुगोन नै लगइन विथ अटिपि बेयाव थुना हो होनबा नोंथांनि आधार कार्डजों लिंक थानाय रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि थांबाय होमबा दसे नेथ' अटिपि फैजासिम अटिपि फैबाय नै होमबा अटिपिखौ होनानै लादो अटिपि होखांनायनि उनाव बे लगिनाव थुना हो लगिनाव थुखांनानै नैबाव नुगोन नै एड्रेस आपडेट बेयाव थुना होबानो जाबाय एड्रेस आपडेट खालामनो थाखाय नोंथाङा नैबाव नुगोन नै आपडेट आधार अनलाइन बेयाव थुना होबानो जाबाय बेयाव थुनानै बेबायदि फैबा होमबा नैबाव थुना हो प्रसिड टु आधार बेयाव होनाय लोगो लोगो नोंथाङा मा मा आपडेट खालामनो हायो अनलाइननि थ्रुयै बेखौबो खोन्थागोन नै नोंथाङा नैबाव नुगोन नै फार्स्टआवनो नेम बेयाव नोंथाङा खेबनैल' आपडेट खालामनो हायो दे नोंनि नामखौ आरो बेनि उनाव नोंथाङा नैबाव नुगोन नै डेट अफ बार्थखौ नोंथाङा खेमसेल' आपडेट खालामनो हागोन आरो नैबाव नुबावगोन नै जेन्डारखौबो नोंथाङा खेमसेल' आपडेट खालामनो हागोन नाथाय नोंथाङा एड्रेस आपडेट खालामनायाव नैबाव नुदों नै गाहायाव एड्रेसा न' लिमिट नोंथाङा बेखौ आपडेट खालामबाय थानो हागोन बेबो बार बार आपडेट खालामोबा बेबो लिमिट जागोन दे नोंथांना बेखायनो बिसोरखौथ' नोंथाङा अनलाइनजों जेबो आपडेट खालामनो हाया जाहैबाय नामखौबो डेट अफ बार्थखौबो जेन्डारखौबो नोंथाङा मबाइलजों आपडेट खालामनो हाया नोंथाङा आधार सेन्टारावसो थांनानै बानायहैथारनांगोन दा नोंथाङा एड्रेसखौ आपडेट खालामनो हायो बेखायनो एड्रेसाव मार्क खालामनानै नैबाव नुगोन नै प्रसिड टु आधार बेयाव थुना होबानो जाबाय नोंथांनि दा आधार कार्डआव जि डिटेल्स दं बेखौ कारेन्ट डिटेल्सखौ खोन्थागोन बेनि उनाव गाहायाव थांनानै नोंथाङा नोंथांनि एड्रेसखौ फिलआप खालामबानो जाबाय जेनेबा नोंथाङा केयार अफ बेयाव नोंथाङा हौवासाबा नोंथांनि फादार्सनि गार्जेननि नाम होनांगोन
आरो जुदि नोंथाङा हाबा जानाय हिनजावबा हासबेन्डनि नामबाबो होजागोन। बेनि उनाव नैबाव नुगोन नै हाउस नाम्बार, बेयाव नोंथांनि न'नि नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। बाव नोंथांनि स्ट्रिट, रड बेफोरखौ होनानै ला। आरोबाव नोंथांनि एरिया, लकेल एरियाखौ होनानै लाबानो जाबाय। बाव नोंथांनि लेन्डमार्क, ओमफ्राय नैबाव नोंथांनि पिन क'डखौ होबानो जाबाय। बाव नोंथांनि पिन क'डखौ होनाय लोगो लोगो नोंथांना नैबाव मा स्टेट बियो ओंखारगोन दे। जुदि नोंथाङा पिन क'डखौ होआबाथाय नोंथांनि स्टेटआ ओंखारनाय नङा। नोंथाङा नोंथांनि पिन क'डखौ होनाय लोगो लोगो नोंथांनिया मा स्टेट बियो ओंखारगोन। बेनि उनाव नैबाव नोंथाङा डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। खालामनानै नैबाव नोंथांनि भिलेजनि नामखौ होबानो जाबाय। भिलेजनि नामखौ होनाय लोगो लोगो नोंथांनिया नैबाव पस्ट अफिसनि अपसना ओंखारगोन। बेखौबो पस्ट अफिसखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथाङा। होमबा नोंथाङा नैबेखौ जेबो सोलायनाङा। बेनि उनाव गाहायाव थांनानै नैबाव नोंथांनि डकुमेन्टसखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बबे डकुमेन्टसखौ आपल'ड खालामनो नागिरदों, एबा नोंथांनि एड्रेस प्रुफ, जुदि नोंथाङा एड्रेस दा कारेन्ट एड्रेसनि डकुमेन्टसखौ बेयाव आपल'ड खालामनांगोन। जाय एड्रेसआव नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामनो नागिरदों, बे एड्रेस गोनांखौ नोंथाङा बेयाव आपल'ड खालामबानो जाबाय। बेयाव नुगोन नै नोंथाङा मा मा एड्रेस आपल'ड खालामनो हायो। बेंक एकाउन्ट स्टेटमेन्ट, क्रेडिट कार्ड स्टेटमेन्ट, पस्ट अफिस सेभिं एकाउन्ट बेफोरखौबो आपल'ड खालामनो हागोन। नोंथांना बे कारेक्ट एड्रेसबा, नङाबा इलेक्ट्रिसिटि बिल बेखौबो आपल'ड खालामनो हागोन। गेस कानेक्सन बिल, बेफोरखौ नोंथाङा नोंथांनाव जि दङ बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। सेलेक्ट खालामनानै नैबाव आपल'ड खालामबानो जाबाय। आपल'ड खालामनानै बे नेक्स्टआव थुना हो। आपल'ड खालामखांनानै नैबिदि 100% जाबा नेक्स्टआव थुना हो। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारगोन नै निउ एड्रेस। नोंथांनियाव मा निउ एड्रेस जादों होमबा नैबाव निउ एड्रेसआव ओंखारगोन। बेनिफ्राय जुदि नोंहा जेबो प्रब्लेम गैलाबा, नोंथांनि निउ एड्रेस फिलआप खालामनाया कमप्लिट जाजोब्बायबा नैबाव थुनानै होबानो जाबाय। बाव थुनानै बे नेक्स्टआव थुना हो। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि फैगोन नै। होमबा नोंथाङा नैबाव मार्क खालामनानै लाबानो जाबाय, थुनानै लाबानो जाबाय। होमबा नोंथाङा जुदि डकुमेन्टस आपडेट खालामबा 50 रुपिस होनांगोन दै। बेयाव अलरेडि मेनसन खालामखानाय दं नै नैबावनो 50 रुपिस नांगोन आरो आपडेट खालामनायनि थाखाय। होमबा नोंथाङा नैबे मोननै पेमेन्ट अपसनाव मोनसे सेलेक्ट खालामनानै नैबे मेक पेमेन्टआव थुना होबानो जाबाय। होमबा नोंथाङा नै गुगोल पे, फनपे, पेटिएम जि बाहायो नोंथाङा सेलेक्ट खालामनानै पे खालामनो हागोन। पे खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव मोनसे एक्न'लेजमेन्ट नाम्बार फैगोन। बेबायदि एक्न'लेजमेन्ट नाम्बार, बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय, एबा स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय। नोंथाङा जुदि मालाबाफोर आपडेट खालामनाया जागोन ना जायाखै बेखौ चेक खालामबा, होमबा नोंथाङा नायफिननो हागोन। आंना अलरेडि आपडेट खालामखांबाय आङो। आंना आपडेट खालामनाया जाखांबाय। नैबेनोमोन आंना आपडेट खालामनाया। नोंथांमोना नायनो हागोन नै आं बेनि थाखाय 50 रुपिस नै बिदि पे खालामदोंमोन। आंना अलरेडि चेन्ज खालामनाय जाबाय। आंना सिगाङाव दस्रानिसो एड्रेसमोन, स्टेटआबो दस्रामोन आंना। दा स्टेटखौबो चेन्ज खालामनानै लाबाय आङो सिगाङाव बेंगलरावसो बानायदोंमोन नालाय, बेखायनो राइटिंआ दाबो बेंगलरनिसो जानानै दं नै।
कानाडानि, ओमफ्राय एड्रेसाबो बेंगलरनिमोन, नाथाय दा आङो आंनि मबाइलजोंनो बेखौ खालामनानै लाबाय 50 रुपिस होनानै, दा आंनिया जाबाय आरो। बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। मानोना जोङो मालाबा सोरनाबाफोर प्रब्लेम जायोबा चेन्ज खालामनानै लानो गोनां जायो, आरो नोंथांमोना आधार सेन्टाराव थांनानै आपडेट खालामहैनो टाइम मोना। बेखायनो नोंथाङा मबाइलजों बोरै खालामो आं खालामखांनायखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेबायदियैनो नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि आधार कार्डनि एड्रेसखौ चेन्ज खालामनानै लानो हागोन लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।